ओंखायनो दलद थादोंमोन आं बयबो मोजां खोनासंजोब्बाय। बे जाहैबाय बिटिसिखौ रैखा खालामनायनि दावहासो, मोननाय मोनैनि राजनीतिक नङा। जों दिनै ट्राइबेल माहारिफ्रा, जायफोर ट्राइबेल जनगोष्ठीफोर, बिसोरनि थाखाय बिपद फैगासिनो दं। दिनै बीजेपी सरकारा भारताव आरोबाव नरेंद्र मोदिया प्रधानमंत्री जाबावोब्ला खुनु रिजार्वेशन दोनला होनना बुंबाय। सोर बुंदों? बेबो भारतनि नखर मन्त्रि, होम मिनिस्टार, बै मानसि हाथारग्रा अमित शाह। दा बेखायनो मा राभा, मा गार', मा बर', मा मिसिं, मा थिवा, गासिबो जेसेबां ट्राइबेलफोर, बे ट्राइबेलफोरनि मोनखानाय जे अधिकार, बे अधिकारखौ दोनला होननानै बुंबाय। होमब्ला जों बबेजों थांनांगौ बेखौ सिन्था खालामलायदो। दा नंखायनो बर' फरायसा आफादखौ जों मोजां मोनो। जातिनि समस्याफोरखौ समाधान खालामनायाव गिबि बिथांमोनानो आग भाग लायोमोन। नाथाय दिनै बे अलखद समाव इउनिट एबसुनि गथ'फोरखौ फैसा राननायावसो बाहायदों। माहाजोना हरबाय, खामलाया रानगासिनो दं। बेबादिसो जादों। दिनै जुदि प्रमद बर'मोनहा बिटिसिखौ मोजाङै दैदेनोमोनब्ला मानो फैसा राननांगौ बायद' जाखो बिसोरलाय? फैसाखौथ' राननाङामोन ना। फैसाजों बायनानै फैसाखौ लांफिनजोबगोन। कौटि कौटि थाखा बाहायनानै देरहालाङोब्ला बे गुस जागोन ना जाया? बेथ' फैसाखौ लांफिनगोन। जाय मानसिया भटखौ बायनानै लांबाय, बे भटखौ बायनानै लांनानै देरहायोब्ला बे भटनि फैसाखौ लाफिनगोन ना लाफिना? निस्सय लाफिनगोन। दा जोंना ओरैबायदि जाल्ला, दा दहाय जोंहा मन्त्रि बिथाङा बुंखाबाय, बिटिसिआनो थाहैगोन ना थाहैला, बे शब्दआ फैदों। 10 बोसोर टर्च लाइटआ देरहानानै एमपि जानानै थांबाय जोंनिफ्राय, बर'निफ्राय, नबसरनिया। रावबो नुवाखैबो, सिनायाबो, खिन्थु बरा बेनो देरहालांबाय। सोर होखो बरखौ? दा सोरनि परिनामा सोर भुगिदों? जों बयबो भुगिबाय। दा दिनै बे बिटिआर सुक्तियाव दिल्लीयाव जुदि जोंनो सासे एमपि थायोमोनब्ला, बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ बे एमपिआ जुदि नायनो मोनोमोनब्ला हयथ' बे सुक्तिया जानाय नङामोन। मोनथामल' आखर लाबोदों रायजो राजाफोर, BTR, इंराजि सोदोबनि मोनथाम। बिटिसिआ लावाखैबो, उराखैबो, जामदोंसो बे मोनथाम आखरजों। बे मोनथाम आखरनि गेजेरजों जोंनि गोहोखौ बोरै फुदैलांदों। बर' रावा HCDL हाबनाय लोगो लोगो जोंनि रावखौबो बै हिन्दीफोर बादि 1 रां 2 रां लिरसिगोन जोंनि भाषाखौ थाखायाव लिरसिगोन जोंनि भाषाखौ। नाथाय बे प्रमद बर'आ बै सुक्तिजों मा खालामना लाना फैदों? एथ' गोजौआव थांखानाय राव भाषाखौ अफिसियेल एसोसिएट लेंगुवेज सुक्ति खालामना फैदों। लोगो रावसोनो। जोंथ' लोगो नंला, हारसिं मोनखानाय। आरो मा लोगो रावबालाय? दा बे रोखोम बिथांमोना सुक्ति खालामदों। बे सुक्तियाव मोनसे मोजां माबा गैया, गासिबो जोंनि खथिखारक गोजा। आरो दहाय बे बिक्रम दैमारि मिटिंखौ खोनासंबाय, सोरबा सोरबा खोनासंबाय नोंथां? बिक्रम दैमारिया सासे थिखादार। दिनै बियो गावनि खामानिखौ गारनानै बे राजनैतिक फोथाराव मानो फैनो बायदि जादों? बे बुजिबाय, मिन्थिजोब्बाय जे बिटिआर सुक्तियाव मा मा दङ। आरो बे बिटिआर सुक्तिनि दफाखौ जाफुंहोनांगौब्ला मा जाहैगोन? दा आबसुफ्रा लाजिनांबाय।
दाख्लि 3 जानुवारियाव दिल्लीनि दरबाराव थांफिननानै जोंनि सुक्तिखौ माला जाफुंहोगोन होननानै रायलायहैफिनदों। बे रायलायनायाव गासिबो दानजाहरजोब्बाय। बे दफाफोरखौ दानजानाय दफाखौ दोनखोमा फैदोंमोन बिसोरो। बिक्रम दैमारिया RTI खालामनानै बे तथ्यखौ लाबोजोबनानै दा पाब्लिकनो खिथागासिनो दं। नायदो नै रायजोफोर, बे मोनथाम आखरखौ मोननानै खम फरखा गावदों एबसुआ। अमा मैसो थैसो देग्लुंजोबदों। मा लाब जाखो जोंहा? खम मोसादों, खम रंजादों। जोंनि खाथियाव फरखा गारला हरबावदों। जोंहा BPF नालाय, गावसोरा UPPL जाहैबाय नालाय, जोंखौ नुबा रासिन गावो फरखाया। बे लामायाव ओरै फुलटुम फुलटुम 200 बार गावग्राया जोंखौ नुबा बिदिखौसो गावबावो। दा बोरै फरखा गावथेलायनाय देशा बोरै? दा बेफोरखौनो सिन्था खालामनांगौ। दिनै ट्राइबेल रिजार्वेशन दाननो नागिरग्रा दलजों ट्रेक्टराव भट हो, हजोंहाय बुंहैबाय बिबाराव भट हो। हजों दिलीप शइकिया, आबसुआ UPPLजों गैला। आबसुआ दिलीप शइकियाखौ समर्थन खालामदों। आबसुनि केन्डिडेट गैया दरं उदालगुरियाव, बावहाय फुदुमफुलनि केन्डिडेट बे दिलीप शइकिया। दा बर' गामियाव आबसुआ फुदुमफुलाव भट हो होनबा देजायो। स्रोद स्रोद थाखा राननो बायजोदों। ओंखायनो दाबो नाय जोंनाव बेहाय UPPLनि मिटिं गैया। दङ UPPLनि मिटिं गैयालै, सौदावफेराखै जों दाबो खेबसेबो। लिडारखौ सासेबो नुवा जों दा। बबाव दंथाय? बै खासिया बाहेराव खावाय बिफां सिङाव ज' साहा लोंलायबाय थायो। मिटिं गैया, खिन्थु मोनसेबो मिटिं गैया। माब्रै दारायनो नागिरदोंथाय? दा बे रोखोम अबस्था। बेखौ मिन्थिखानानैबो दिनै जों बे अलखद समाव जोंनाव जा MP गैयिनि थाखाय जा लस जाबाय, बे लसखौ पुरन खालामफिननो थाखाय जों देग्लाय नैबे खेबनि बिसायख'थियाव जुदि जों आरोबाव जोंनि बे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय सासे MP फाथायहरनो हायाब्ला भबिष्यत अन्धकार। आरो जा बुंदों आपके बार 400 पार बिदि बुङो, टिभियाव खोनायाखै? मानो होनना बुङोब्ला 400 जन MP देरहानानै थाङोब्ला BJPआ रावखौबो नांला। जेखौ गोसो बेखौ खालामगोन, जे गोसो जायो बेखौ खालामगोन। राव मोनसेल' थागोन, धर्म मोनसेल' थागोन, आइन मोनसेल' थागोन। बेखौ नै जोंहा मन्त्रि बिथाङा बुंदोंमोन, माने भारतआव गावसोर देरहायोब्ला संबिधानखौ गोदानै रुजुफिननानै माखासे आइनखौ सिफायसिगोन। ख्रिस्टान ख्रिस्टान मुस्लिम तुस्लिम जेबो थालाबाय, बाथौ बुथौ जेबो गैला, सनातन धर्मल' थागोन भाई। ओमफ्राय देशनि नामा जाहैगोन हिन्दुस्तान। बेबादि मोनसे पलिसि दं बिसोरनाव। दा बेफोरखौ मिन्थिजोबनानैबो दिनै जों जेराव जोनोम जादों, जों जेराव रायजो जादों, जों जेराव थैगोन, बे हायानो जोंनि मातृभूमि, जोंनि जोनोमपुरि। बे जोनोमपुरिखौ सोरबा 500 थाखानि फानोब्ला पाप नांगोन। बियो शुद्ध मात्र 500 थाखानि थाखाय थेर बेथेर खालामग्रा मानसिनि आखायाव जुदि गावनि बेसेन गोसा भटखौ फानोबा बे पाप नांबाय। हाजार हाजार सेंग्रा सिख्ला थैनानै मोननाय रायजोखौ 500 थाखानि फानोब्ला बे अन्याय जागोन। इसोराबो नाहरगोन सानसे। इसोरखौ गि। कुनु दिन जातिजों बिश्वासघातक खालामनो नाङा। जों मोनसे जाति हिसाबै थांनानै थानो लुबैनाय दं, जायनि जुनै फिसा बेबस्थानि गेजेराव मोनसे क्षमता मोनदोंमोन जों। बे क्षमताखौ लांफिनजोब्बाय। आरो बे गभर्नमेन्टआ कुनु दिन रायजो राजानो खामानि मावनानै मोनजानाय राहा होआखै। लामा जाम्फै दालां जेबो गैया। जोंनि दिनाव मुस्रि कम्बल साथा फिल्टार स्प्रे मेसिन बायदिसिना मोनोमोन। दिनै बाहाय सिफ्टिबेन गंसेबो गैया।
होदोंसै गैया दा बेनिखायनो बे सरकारखौ बोरैहाय बिदाय होनांगौ बे सरकारखौ सिफायनायल' नङा फैगोन दिनाव जोंनि बिटिसिआ जाहाथे रैखा जायो बेखौ सिन्था खालामनानैसो जों नोंथांमोनखौ सांग्रांथि लाबोनानै भटखौ जों बिनो फैदों दा बिथांमोना खालि शान्ति फैबायल' होनो मा शान्ति फैदों एसामिसनि जि गोरा गोरा होनो प्रमद बर'आ आमार शान्ति आहिल होनना बुङो जेबो शान्ति फैयाखै सिखावा ओरैबायदि उपद्रब जाबाय टाउनावथ' दैलि थाला देफायो जोंनाव टाउनाव मारै जाया जानो जेबो खामानि गैलालै थाइसे खामानि राहा गैला जानांगोनथ' सिखावाबो उखैगोनथ' उखैबाय नालाय देफायबाय दैलि गोमायो मोसौआ आरो मोसौ हाथायबो गैखाला मोसौखौ बुरजा फिसिनानैब्ला बहा फाननो मोसौ हाथाय सिन्थाय बन्द खालामबाय मोसौ हाथाय दंब्लाबो फिसा फिसौ फोरोंनायाव थाइफा थाइनै मोनो खोमा होननानै हाथायाव होलाङोमोन ससे होबानो पुलिस हमो दा गावब्रानि नांगौनो मामानि नांगौनो बिसिडिसिनि नांगौनो माबा माबि प्रमान पत्र होजोबनानै मोसौआ थानायावनो बेगें बारनजोबा गगौमानि सानबा सयदिन मोनजाला मोसौआ बेगें बारनजोबनानै फैब्रा मोनबोब्राबो बेखौ मा खालामबावनो जयबा जाना फैखाबाय मोसौआ बे रखम अबस्था बे देशआव मा दंबावो होमबा गुफुं मोसौखौ होनांबाय 10 दिन उनाव खारगौमानि मोसौआ बे अबस्था सहैबाय हा गांसोबो होला पुलिसाबो गांसो होनो ओरैनो खानानै दोनबाय लांगोनायाव थाबाय मोसौआ राननानै केसखौ खारै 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 खारनानै 8-10 दिन मोनबोबाय मोसौआ माने चेहेरानो गैला सोर बायबावनो बेखौलाय दा बे रोखोम देश जोंनाव दा दामाथ' अखानायबानो बारायो आलुआ 30 थाखा जाबाय रायजोफोर खोनाबाय आलु बुरखांनाया बावाखै सामसे जाखो आलु बुरनायालाय दाख्लै सैत्र मासावसो बुरजोबदों गोदानावनो 30 थाखा जाखाबाय होमबा बे गभर्नमेन्टआ जोंनो मा होखो मुलि 10 थाखानि टेब्लेटआ 20 थाखा जाहैबाय 50 थाखानि टेब्लेट 150 थाखा जाहैबाय आरो प्रमद बर'आ मा बुंबावदोंमोन जै आं देरहाबाय बिटिसिखौनो सुइजारलेण्ड बानायगोन आं होनाखै थांनांला रायजो राजाफोर सुइजारलेण्डखौ बावनो बानायसिगोन आं बाय दा जोंनि सेंग्राफ्रा बिराद इन्टेलिजेन्ट गोरों गोरा जाजोब्बाय बे प्रमद बर' बुंनाय रावखौ ससे सिनेमा बानायदों नायबाय बै बिटिआर ससमाखौ नायबाय बिटिआर ससमानि सिनेमा ओंखारबायलै ससे थानै इउपिपिनि दुथांफ्रा जा मटर साइकेल स्पिडना थांबाय बै उनाव जिरायग्राना ससमा गलांबाय सासे जाम्बाया मोननानै जा गाबज्रिबाय ससमा गबाय खोनासङा थांबाय बे जाम्बाया सानबाय गानना नायनायसैलां दा न'आवबो बिसिनो गानना खिथाहैनोसै सानबावबाय बियो जै गानदों क'क्राझारा नायजा बिबारजोब बिराद गिदिर गिदिर जाहाज 10 ताला 100 ताला बिल्डिं जोब क'क्राझारा जेरैबो बिबार बुंफबजोबना आयौ जै खुबाय सोरनिबा गलि सोरनिबा औवा बागान सोरनिबा अन्थाइ गोबाय बे जाबाय आरोखि मानो खालामदों बेनो प्रमद बर'नि सुइजारलेण्डआ सिमाङाव जों जाहैबाय मोगथाङाव बुजिबाय दा मिनिथावब्लाबो बेखौ असनमान होदों बेखौ सासे मानसिया दिनखालि ओंखारदों आंनो बे सिनेमाखौ बेनो हरग्रोदों आं मिथियामोन हाबाब बेथ' बिराद डेन्जार सिनेमा मोजां जाथारदोंलै मेम लाजिनाय गैयालै हे आदा बेनाव मोननै जिनिस गैखायालै जाबाय हाबाब मोननै जिनिस गैया बोरै थांना थाखोब्रा बेलाय आयै मा मोननै जिनिस गैया बेहालाय लाजिनायजों गिनायजों गैयालै आदा बेना एकदम नंथारगौ बुंबाय आं बेखौ प्रमद बर'नाव लाजिनायजों गिनायजों गैया आर्मि अफिसार फैदों बे दुरान कापआव बेजों लेखा रोङा बावनो प्रमान जादों आरो बै भटआव नमिनेशन फाइल खालामबा डिग्रिया बेसेबां
गारि गंसे हिनजाव साबसे फिसा साबसे हा खय बिगा बेंकआव बेसेबां थाखा दं बेखौ देखायजोबनांगौ तखनसो नुबाय खुनुरुखुम हायार सेकेन्डारि पासल' MSc पास नङामोन जों बेखौ दाना ओइदिनखालि नमिनेसन होनो थांनानै क्वालिफिकेसन सार्टिफिकेट नागिरनानै गैयालै आं BA पासनि सार्टिफिकेट नागिरबोनो बहुद दोनफ्लांगो जाबावबाय बिदि जाबाय जाहैदों आरोखि लोगोफ्रा नङालि एसे बारा होनसै डिग्री पासखौ होनांगौ गैयालै आं बबाव दोनब्र'खो जाबायनो बियो खिन्थु गैखाया सानबाय जानोबो हागौलै बेस्थ' मानसि बहा दोनब्र'बाय खोमा अरिजिनेलि बे लेखा रोङा हायार सेकेन्डारि पासल' इंराजीजों बुंदों बे एंकरा I would like to request Mr. प्रमोद बर' to please state Mr. Army उमुख होनबाय नालाय आर'नाइखौ प्रमोद बर'आ लाबाय ओमफ्राय बे आर्मि अफिसार गोदोनाखौ फोलावहरबाय गानहोनांगौ नालाय गावसो थ्रोब गानना आराम जिरायना आथिं सोमावगासिनो बे जाहैबाय लेखा रोङैनि प्रमान दानिया उमुख आलासिखौ प्रमोद बर'आ माला गानहोसिगोन होनबाय नालाय नाम बुंबाय नालाय बिस्रा आंखौ गाननोसै गोदोनाखौ फोलावहरबाय बिबाय बहा गावनो होनो गावसो ग्रोब गाननानै दलद जिरायबाय आथिं सोमावगासिनो दं जिरायनानै बिदि लेखा रोंमारा बेयावनो प्रमान देशनि थाखाय लज्जाजनक बेफार बेफोर जोंनि न'खरफ्रामबो इंराजि मिडियाम फरायनाय गथ'फोर दं इंराजि सोदोबखौ थन्न थन्न बुजिजोब्बाय बियो इंराजिखौ दावराव खोनादों खिन्थु बुजिनो हायाखै बे दावरावसो मोनदों खिन्थु माब्ला बेबा मा होनखो बेबा जों दस्रा भाषा रायलायबा जों बुजियाना बेबायदि बुंब्रुंब्रा खोनाबायल' बे बुजियाखिसै बे जाहैबाय खारन दा गतिके बिराद सिरियास रायजो राजाफोरा आं एसे मिनिहोबायबाबो दिनैनि दिनाव जों BTCखौ रैखा खालामफिननो थाखाय हाजार हाजार बर' बिमानि फिसाफोर शहीद जानाय मोननाय बे BTC एरियाखौ जेरैबाबो लाखिफिननो थाखाय गुरुत्वपूर्ण बिषय जाखि जाथियानो जाया मानो स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीफ्रा अलखद सम फैगासिनो दं बे अलखद समखौ बारग'नो बे अलखद समखौ होबथानो थाखाय दिल्लीनि दरबाराव आवाज हैनो थाखाय जोंनो सासे जग्यता जोंनो लिडार नांगौ जों 10 बोसोर फावसैबाय 10 बोसोर कार्यकाल जोंनाव MP गैयामोन दिनै जासे खुनुरुखुमबाबो जों MP सासे फाथायहरनो नाजादों जाहाथे जों सोरबा सासे MP को फाथायहरनायाव जोंहा मा लस दं लाब दं बिनि खोथा गैया जोंनो नांथारगौ दिनैनि बेलायाव सोरबा गर्जन फर्जना खुनु खामानि गैया बे थाखा जानोसो फैदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट प्राणजित बसुमतारिया दाख्लि 15 दिन जाबाय जोंनि BPF दलाव हाबफैबाय कंग्रेसआ क'क्राझार जिल्लायाव दुर्बल जेबो गैला बै सावथाल प्रेम हास्थानो होबाय बेले मा राजनिति खालामनो गैया गतिके जों ख्रिस्टानानो हक सोरबा माबा धोरोमानो हक धोरोमजों खोथा गैया हादोर रैखा खालामनायनि बाथ्रा फैदों बाहाय हादोरा रैखा जाबासो धोरोमाबो थागोन मानसियाबो थागोन गासिबो थाजोबगोन दिनै सोरबा आंनि निजा धर्मनि मानसि होननानै समर्थन होनो थाङोब्ला जों निश्चय जोंहानो भुल जागोन दा गतिके बयखौबो खावलायबाय बारा गोलाव बुंला आरो गानबो ओंखारबाय बे प्रमोद बर'मोननि सरकारखौ डाउन होबाय गायकफ्राबो गान खनबावबाय बिसोरनि थाखाय सामसजों हरोनो बेलसाजों लाङो बेलसायाथ' बिराद गिदिर ना बै रसगल्ला सामस जाग्राजों हरबाय लांनायाव बेलसाजों हना लांबाय सामस दिया दे बेलसा दिया निया जाय गान दंलै मोनसे खोनासं दा जायखिजाया गुरुत्व सहकारै जोंनि बिमा माहारि बिदा फंबाय बिदा जानाय बिबथि जानायफोरखौ खावलायबाय जों जाहाथे गावबा गाव बेसेन गोसा भटखौ गावनि जोनोमपुरि हाखौ रैखा खालामनायनि खाथिराव कोनो दिन गावबा गावनि भटखौ दाफान फैसाखौ जा नांगालाव भटखौ हो फैसा आग्लायदों नालाय फैसाखौ जाजोब होथारगोन आगै होनलाय हर सिन्था दाख्लामागै होनलाय हर जानानै दलद था नांगालाव हो नांगालाव होआब्ला
देशआबो थाबथानाय नंला बेखौ गोसोआव लादो आरो बयखौबो आं थारिखखौ ला दा फैगोन मंगलबाराव भटआव नोंथांमोना बयबो गिर्जाब थांनानै गावबागाव बेसेन गोसा भटखौ जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथांनो होसिगोन होननानै आसा फारिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों। साबायखर बावनाय थाबाय जोंनि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारिनिसिम गोबां